खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 19 एप्रिल 2023 बारायजों बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। सिख्ला एबा आइजो माहारिफोरा हारसिं हाला फार्मासिफोराव थाङोब्ला सांग्रां जा नङाब्ला नोंथांमोनजोंबो बेबायदि जाथायानो जानो हागौ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हाथिगड़ सारियाली ओनसोलाव सासे सिख्लासाखौ फार्मासियाव गावनो नांगौ जानाय बेसादफोरखौ लायनो थांनाय समाव बिना मेडिकेल हल फार्मासिनि सिङाव सासे दुथां सुबुङा सिङाव लांनानै सिख्लानि प्राइभेट जायगायाव एबा माखासे बाहागोआव आखाइ होदोंमोन। उनाव सिख्लाया गावजों जानाय गासिबो जाथायनि सायाव पुलिसनो केस होनायनि उनाव जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिया एरेस्ट खालामजादों। हमजानाय दुथां दायनिगिरिनि मुङा जाबाय संकु भुयान। बारहुंखा बारदों अखा मोफ्लामदों मोजां मोनलायनायनि बारहुंखा बारदों। मोजां मोनलायनायनि बारहुंखा बारनायाव सासे सिख्लाया गावथार जानांगौ जादों। उत्तर प्रदेश रायजोनि जालुनाव सासे 2 बोसोर बैसोनि सिख्ला जालायखौ एबा सिख्लासाखौ BA आनजादखौ लिरखांनानै गावनि न' फारसे थांबाय थानाय समाव बेखौ बिनि एक्स बयफ्रेन्डआ गुलि गावनानै इनाय बुथारदों आरो दायनिगिरि एक्स बयफ्रेन्डआ बे जाथायखौ बाइकजों फैनानै खालामखांनानै जाथायसालिनिफ्राय खारखोमालांनो हादों। गावथार जानाय सिख्ला जानायनि मुङा जाबाय रशनि। रिपर्टनि बायदिब्ला एक्स बयफ्रेन्डजों लोगोसे गुबुन सासे दंबावोमोन। उनाव सिख्लासानि न'खरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनायाव एक्स बयफ्रेन्ड राज आसिवारखौ एरेस्ट खालामनाय जादों। बे समाव गुबुन सासे दायनिगिरिखौ पुलिसआ नागिरगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो गिखांनाय फोरमायदों। बारग' पुलिसनिफ्राय नंखाय रां बोखांनो हादों। आसाम पुलिसआ सासे रिटायार जानाय पुलिसनिफ्राय बारग' पुलिसनिफ्राय नंखाय रांखौ नगावनिफ्राय बोखांनो हादों। उनाव बारग' पुलिसखौबो एरेस्ट खालामनाय जादों। हमजानाय बारग' पुलिसनि मुङा जाबाय आब्दुल आली, दिहिंनि थागिबि। बैसागो बोथोरनि रंजानाय समावनो हारिमा बसुमतारीखौ मोनाबिलिनि समाव 3 आइजोफोरा इनाय गाग्लोबनानै उदैयाव जानानै गोरबोआव थानाय आइजोनि उदैयाव जानाय जाथायखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेराव गोबां सोंखारदों आरो जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै आयेननि बायदि साजा नांगौनि थाखाय ससियेल मिडियानि गेजेराव दाबि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मिमां ओनसोलनि दैसागुरि गामिनि थागिबि हितेश्वर बसुमतारीनि अनजालि बिसि हारिमा बसुमतारीखौ मोनाबिलिनि समाव बैसागो मोसानानै न' फारसे थांफिनबाय थानाय समावनो हाजिरागुरि गामिनि न'खरसेनि 3 सुबुंफोरा लोगो जानानै लावथिजों बुनानै गाज्रि रोखोमै गोब्राब जखम खालामदों। बुग्राफोरनि मुंखौ बासन्ति बसुमतारी, पुर्णिमा बसुमतारी आरो मालिका बसुमतारी होननानै खौरांगिरिनि गेजेराव फोसावनाय जादोंमोन। बे समाव हारिमु बसुमतारीखौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। मख'नो गोनांदि हारिमा बसुमतारीना 5 दाननि गोरबोआव गथ' दंमोन आरो दुथांफोरा हारिमा बसुमतारीनि उदैयावबो जोग्लिजोबदों होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लालमाटि ओनसोलनि बर' फिसाफोरा आथिखालनि प्रमद बर' बिथांनि सोरखारखौ मोजां मोनाखै। गोदोनि समाव हाग्रा मैला बिथांनि सोरखारनि समाव रां हरोमोन, गावसोरखौ खबर लायोमोन। नाथाय आथिखालनि प्रमद बर' बिथाङा बा प्रमद बर' बिथांनि सोरखारा बिथांमोननो रांबो हराखै आरो खेबसेबो खबर लाफेराखै। दा बेनिखायनो गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लालमाटिनि बर' फिसाफोरा गोजोननाय गैयै फोरमायदों। सानो जोङो एकदम जोंनो एखे बर' होननानै जोंनो जेबो सहाय होआ। जों एथ'बां भट होनानै गावखौ देरहा होबाय, खमसे खम जोंनोबोथ' एसे खबर लाफैनांगौ। मानो लाफैया? जों हाजो सायाव नै न' सिफाय जाहां जाहां जागासिनो दङ। बेफोरखौथ' एसे खबर लानांगौना बियो। गुवाहाटियाव फैबाय थायो, मानो खबर लाया जोंखौ? जेरावबो बे खबरखौनो लाया। मानो हाग्रामाखौल' केस होनो नागिरबाय थायो बेलाय? हो? मानो हाग्रामाखौ मानो केस होबाय थानो नागिरो? आं कमेन्ट लिरनो रोंगौबा एखे हरसिगौ आं दा खै थारिखआव कर्टआव केस होसिगोनलाय। हाग्रामाखौ मानो केस होबाय थानो नागिरो? जोङो हाग्रामानाव गोदो थांबा बेमार जाबाबो एसे माबा जाबाबो जोङो थाखा फैसा मोनदोंमोन। बे मानो प्रमद बर'आ मानो थाइसेबो होआ? मानि थाखाय? दा एसे खबर लानांगौ। इसिबां भट लुगैदोंबा गैथारला नाय सफैथारनोसै। जोंनोथ' एसे खबर लाफैनांगौ। हाजोआव अबेयाव न' सिफाय नागिरदों, दा नै माबायाव सिफायदोंमोन ना बै मामोनलाय बरबारियाव। बेफोरबो दा बिसिबां बे मानो एसेबां खबर लाया? नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।